खुलुमका जत त्रिपुरा हास्तानि लुकुरबनो लक्ष्मी पूजानि हामबाय तै आमा माइलुमा जतनि नग्न खुंगनो जतनो धन सम्पद तुबुई फाइतुं जतनि नग्न खुंगनो मोनैमुं तंथंमुं जतनि नग्न खुंगनो तुबुई फाइतुं आमा मालिमा आमा मा लक्ष्मी जत चिनि हास्तानि त्रिपुरा सारावनि नग नुखुंगो तै जतनि नग नुखुंगो चाबाया नंबाया चिनि त्रिपुरा साराव जे दुख कष्ट जे तमाने आमानि थाने आं दियायो जतनि नग नुखुंगनो आमा लक्ष्मी जतनि नग नुखुंगनो फाइतुं चिनि त्रिपुरा साराव मासाया मानै आं तमाने जतनि नग नुखुंगनो फायै चिनि त्रिपुरा साराव अक सुबुंगै माइचाइ मानथुं जतनि नग नुखुंगनो रां पैसा अभाब करिखै तंथुं मुसुक चिनि त्रिपुरा सा बिरमान मान तंमानि न आमा मालिमा तै आमा लक्ष्मी चिनि नग नुखुंगो शांति बया तुब फाइतुं तै लक्ष्मी पूजानि आं जतने काइसा मेसेज जिओ सिखलारं थानि सिखलारक चिनि थिनांनि भबिष्यत अ सिखलारक नरक ओ लक्ष्मी पूजानि जराव नरक समायतांदि जे जोंनो हामिया मानैनि कवल मानो जोंनो रखा खाइथुं तै चिनि चेररक भबिष्यत चिनि त्रिपुरा सा चेररक जे हामिया मानै बाय कबल तंमानो आं आमा लक्ष्मी थानि आं दियायनाय जत त्रिपुरा सा चेररक ओ मानै हामिया कबल मानै हयते जोंनो मुक्ति रिथुं हनै तै ओ लक्ष्मी पूजानि जराव चिनि चेररक बसाबतिरक जरा माल खुं चालांनाय आस्तेकै चालकदि तै सुस्थकै चालकदि नायथकै चालकदि कारण लाइफ जीवन जदि नगाइसा थांखाखाय जदि याक बायखाखाय याकुं बायखाखाय म जीवन बरानिनो काइसा कलंकं दंगो तै संसारबो बायथांगो निजिनि संसार बायथांगो ओ निं जदि कोनो एक्सिडेंट गो जदि थांखाखाय मनि परे बोमा बहानि जतन मकल मुक्ति यग मानि न सारा जीवन तंथांगो आबानि बागै न सिखला रंथन मेसेज नरक काहामकै मालखुं चालकदि नायथकै मालखुं चालकदि भद्रकै मालखुं चालकदि आबानि बागै न नरं काहामकै तंदि नरक सुस्थ तंदि जीवन तेबो काहाम खायदि चिनि त्रिपुरा सारन्ते मोखां सुंदि हनै आं नंनो कयो हामबाय।